बे फालिनायखौ उद्योक्ता हिसाबै दायथ' लानाय बा बे मोनाबिलि हारिमु दिन्थिफुंनायखौ सामलायनाय मानगोनां मानिजाथाव बिथां आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय आंजोंनो नुजाथिफैनो हानाय जोंनि दतमा ब्लक इउपिपिएफनि गाहाय नेहाथारि मानजाथाव बिथां आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ इउपिपिएफनि मानजाथाव अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय मानजाथाव बैसागुनि आर्टिस्ट मानजाथाव सरन ब्रह्म बिदागिरि बिथां आरो बेवहायनो सारियाव जौसाङाव जिरायनाय बे हारिमु दिन्थिफुंनायनि बा बे बैसागु खुंफुं आफादनि गिबि बा फाउन्डार सोद्रोमा मानजाथाव बिथां आरो बेवहायनो बाहागो लानाय बे गामिनिनो मानजाथाव बिथांमोन खुंफुं आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानजाथाव बिथांमोन आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय बा बे ओनसोलाव मानजाथाव साननो हनो गोरों सानसुमै आंनि बिबथै बिदा बिबाजै बिमादै आरो आंनि सेंग्रा लोगोफोर बे समाव आङो मोनाबिलिनि गाहाम हामलायनायजों लोगोसे बोसोर गोदान 1432 बोसोरनि साफ्रोमनोबो बा साफ्रोमबोनि न'खराव गाहामैनो गाहाम बे 365 दिना जाहाथे बाबेनलांनो हायो बा बाबेनलांनो हाथों होननानै आङो गिबि अबंलावरिनि खाथियाव आङो बोर बिग्रोदों आरो बेजों लोगोसेयैनो देरसिनखौ खुलुमनायजों आरो उन्दैखौ बा दुइसिनखौ अननायजों आङो साफ्रोमबो बेहाय नुजाथिनायनि बा समस्त बे जोंनि आसामबासिनि मानसिफोरखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बिथांमोनखौ आङो आंनि गोरबोजों खुलुमहरदों जाहाथे जोङो बे ओनसोलाव थानानै गिदिरखौ अननाय उन्दैखौ अननाय आरो गिदिरखौ सिबिनायजों बे ओनसोलनि मोजां मोनसे थासारि मोजां मोनसे परिबेसाव थानानै जों न'खर संसार खुंनानै बा बे ओनसोलाव थानानै जोङो फरायनायनि जे परिबेस थांनानै थानायनि जे परिबेस जोंनि गेजेराव जों अनलायनायनि जे परिबेस बेखौ बे 1432 साल बा बोसोर बे बोसोरा जोंनि गेजेराव लाबोनानै होफैदों बा लाबोनानै होफैगोन होननानै आं आसा खालामदों जाहाथे जोङो मोनफ्रोमबोनि न'खराव गोजोन सुखि संसार शान्ति परिबेसाव थानानै जोङो जाहाथे जोङो न'खरखौ खुंलांनायजों लोगोसे जोङो बे ओनसोलनि परिबेसखौबो मोजां मोनसे थासारि बा मोजां मोनसे परिबेसाव थानानै जोङो जौगालांहोनो हाथों बेखौ आङो फिन खेबसेबाव इसोरनि खाथियाव आरज गाबदों आरो जे जोंनि जे हारिमु बे हारिमुवा बा बैसागु जे फोरबो बे बैसागु खुंफुंनाय बा बर'नि जे हारिमु बे जोंनि गेजेराव अरायबो गोथां महरै जोङो लाखिबाय थानो हाथों बे साफ्रोमबोनि गोरबोआव बे बैसागु बा बर'नि जे हारिमु जे कालचार बे अरायबो गोथां महरै जोंनि साफ्रोमबोनि उन्दै गिदिर बिदा फंबाय बिब' बिनानावमोननि गेजेराव जायगा मोननो हाथों बा जायगा आवग्रिनानै थानो हाथों आरो बेजोंनो जोंनि जाथिया मोनसे गोजौ दरबाराव जोंखौ मोनसे सिनायथि बेखौ जोंखौ लांनानै बा लांनो हाथों आं बेखौ इसोरनि खाथियाव गाबदों आरो बे खुंफुं आफादा जे उद्देश्य जे थांखिखौ लानानै जे खुंफुंदों जे बर'नि हारिमु
बा बैसागु फोरबो बेखौ जोङो अरायबो फोथांनानै लाखिनो बा फोथांनानै लाखिनांगौनि जे सार्थआव बानायनायजों लोगोसेनो बे ओनसोलनि जोंनि बिदा बिनानाव बिनानाव बिबाजैमोना बे मन्चआव जाय बिथांमोना बाहागो लादों बे जौसाङाव जाय बिथांमोना जाय बिनानावमोना जाय फंबायमोना बाहागो लादों बिथांमोना बेवहायल' बे सियालमारि मा होनो सिमाबद्ध जायाबालानो बे बिथांमोना बे ओनसोलनि रायजो राजानि सहाय सहयोगिता लानानै बा बे ओनसोलनि अननाय लानानै जाहाथे बे जौसांनि बादै गुबुन गुबुन गिदिर गिदिर जौसाङाव थांनानै बिथांमोना बे ओनसोलनि बालाथङाजों लोगोसे बे ओनसोलनि रामफलबिल सेरफांगुरि ओनसोलनि बा समस्त दतमा ओनसोल क'क्राझार ओनसोलनि मोजां मोनसे नाम लानानै फैनो हाथों आं बेखौ इसोरनि खाथियाव आरज गाबदों। आं सान्दों दिनैनि बे रंजानायानो जोबथा रंजानाय बे मालाबाबो जाया बेखौ आं आसा खालामदों। जोंनि फंबाय बिनानावमोना सेस्था खालामबाय थागोन आरो फैबाय थागोन समाव बिथांमोना मोजां मोजां जौसाङाव थांनानै गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बिथांमोना गावसिनि नामजों लोगोसे बे ओनसोलनि नामखौ निस्सय लाबोथारगोन आं बेखौ आसा खालामदों आरो आङो आशीर्बाद खालामदों आरो आशीर्बाद बिगोन इसोरनि खाथियाव जाहाथे गोदान बोसोर 1432 साल बे साला जोंनि हारिमु सिबियारि बिनानाव बिब' बिदा आरो साफ्रोमबोनि थाखाय मोनसे गोजोन थासारि बा परिबेस मोनसे सोरजिनानै होगोन आं बेखौ आरो फिन खेबसेबाव इसोरनि खाथियाव आरज गाबबाय आरो फैबाय थागोन समाव जोंनि गेजेराव खौसेथि आरो अनलायनाय बे मोनसे थासारियाव थानानै जोंनि मोनफ्रोमबो न'खराव जाहाथे आलो गोजोनै जोङो न'खर खुंफुंनो हायो बेखौ लानानै दिनैनि मोनाबिलि हारिमु जे दिन्थिफुंनाय बे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ आङो दिनैहाय बा बे समाव आङो बेखेवबाय होननानै आङो फोसावनाय जाहैबाय आरो लोगोसे जोबथारनायाव आङो मोनसे खोथा बुंनो लुबैदों जे मोनाबिलि हारिमु दिन्थिफुंनायाव जाहाथे जों बयबो खेबसे नोंथांमोना जे उद्यक्ता बिथांमोना बा बेखौ सामलायगिरि बिथांमोना जुदि पारमिसन होयोबा खेबसे नोंसिनि कमिटिया मोजां मोननाय मोनसे गान ज'यैनो खेबसे मोसानो हायो नामा मोसाजायो नामा बेखौ आङो बे खुंफुं आफादनियाव आंनि गोरबोनिफ्राय आं खावलायनाय जाहैबाय जाहाथे बिथांमोना पारमिसन होयोबा खुब गाहाम जागौ आरो बेखिनिखौनो बुंनानै फिन खेबसेबाव आंनि गोरबोनि अननाय आरो मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ बावनानै आंनि बिबुंथिखौनो बेवहाय फोजोबबाय आरो बेखेवबाय होननानै आं फोसावनाय जाहैबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, गोजोन्थों।